गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। जाय मिडिया बिथांमोना सोंदों बे बाथ्रायाथ' माने खोनासंथावै बाथ्रा। दिनै जि बुस्थुखौ माने थार्ड पजिशनाव इलेक्शना लकसभा इलेक्शनावहाय फैया होनना बुंदों। माबोरै फैया होनखो? दिनै जेब्लानाखि जेब्लानाखि सिगां जोंनि बे बिटिसि इलेक्शनाव दिनै जोंनि क'क्राझार लकसभा चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोंनि BPFआनो बांसिन देरहाखानाय आरो बेजों लोगोसे दिनै जि सरकार UPPL सरकार बे UPPL सरकारा दिनै मोनसे रुलिं गभर्नमेन्ट सरकार होननानै जों बयबो मिथियो। दिनै रुलिं गभर्नमेन्टआव थासेयावबो दिनै BPF दोलोै नोगोरै हाजार हाजार जयनिं जागासिनो दङ। मोनसे मिटिङाव खमाव गैयाबाबो 50,000नि खम जाया। जोंनि दाख्लै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जेब्लानाखि मिटिं जादोंमोन बेफोरबायदिनि दोहौखौ नुयोब्ला जोंनो माब्रै जोंनि BPF दोलोखौ थार्ड नाम्बाराव थाङा होनना बुंगौ। 100आव 100 जोङो BPF दोलोआ MP इलेक्शनाव पार्लामेन्टआव जोङो केन्डिडेटखौ जों दैथायहरनो हागोन होननानै जों आसा खालामनानै दङ। मानो होननानै बुङोब्ला जोंबोथ' सासे बेवहाय मावथि हिसाबै बा माबा मोनसे BPF दोलोनि मावबाय थानाय हिसाबै रायजो राजाफ्रा माबायदि कन्डिसनाव दङ, रायजो राजानिफ्राय माबायदि निउस मोनदों बेफोरबायदिखौथ' जों खोनायोना। जोंथ' प्रुभ होनो हायो। सोरबा लिडारा बेसेबां गिदिर बाथ्रा बुङा मानो जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु जों दिनै सासे पाब्लिकजों रिलेसन थानाय हिसाबै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बा मोनफ्रोमबो जायगायाव जों थांनानै दिनै पाब्लिकफोरनिफ्राय जों निउस मोनो जे बै समाव UPPL सरकारा दिनै मा बुंदोंमोन, दिनै रायजो राजानि थाखाय मा मावखो आरो मा मावाखै बेफोरबायदिखौ नुनानैथ' दिनै BPF दोलोआव हाबगासिनो दङ। बिनि थाखायनो जों बेखौनो बुंनो हायो जोंनि BPF दोलोखौ माब्रै MP इलेक्शनाव थार्ड पजिशनावबो थाङा होननांगौ। नायनि जोंबो MP इलेक्शन 2025नि बे एप्रिल सफैग्रोथों बे समावहाय जोंबो नायनि बबेनि दैया बबेजों बोहैयो। साहानि दैखौ साहा बोहैनाय दैखौ जोङो खोलाहा बोहैहोनो हागोन ना हाया बेखौ जोङो नायगोन आरो। गिदिंगासिनो जोङो सेन्ट्रेलनिफ्राय लानानै जोंनि ब्लक लेभेलसिम बा प्राइमारि लेभेलसिम जोङो माने फ्राय खामानिखौ मावगासिनो आरो निउसनि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों जोङो दिनै नुगासिनो दङ रायजो राजाफ्रा जे BPF दोलोआ स्ट्रंसिन ना बबेबा मोनसे दोलोआ स्ट्रंसिन बेखौ नुखानायखा। दिनै जोंनि मेन थांखियानो उद्देश्यआनो जाहैबाय पार्लामेन्ट MP इलेक्शनखौ जों देरहाहोनाय आरो BTCआव जोङो जोंनि BTCखौ जों बासायना लाखिनाय जोंनि मेन उद्देश्यआ बेनो। खिन्थु जोंनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनायाव जोंहा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम जों रावबो जिरायनानै गैया आरो जों बिबान गोनांल' मावदों बे नङा। साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो सोरबा सासे मानसिया आंबो लाबोगोन बेबो लाबोगोन होननानै जों साफ्रोमबो मानसियानो दिनै बिदि जों रायजो राजानिफ्राय निउसखौ जों खोनानो मोन्दों आरो निस्सय नंगौबो। दिनै जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै जोङो जि जायगायाव थाङो बे जायगायाव जोङो रायजो राजानिफ्राय जोङो मोनसेल' निउसखौ मोनो जे जोङो UPPLआव दंमोन। जोङो दिनै BPFखौ जों मोजां मोनबाय मानो होनना बुङोबा BPFखौ बिजिरनाया जोंनिनो गोरोन्थि जाबाय आरो दिनै जोंनि BTCनि जाय सिगां दैदेनबोनाय हाग्रामा महिलारि सार बिथांनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनाय आरो खाम्फा सारनि खामानि मावनायखौ बिसोरो माने गोसोखांफिननांगौ जानानै फैदों। गथिखे बिनि थाखायनो जाय मानसिफ्रा दिनै गोबां बिदिनो माखासे खोथाफोरखौ लानानैहाय जयनिं खालामनायनि बा माखासे बिदिनो माबा दंफां गायनायनो बा माबा मोनसे सेल्फ हेल्पनो माबा अंगनाबादिनो बेफोरबायदिनि बुस्थुखौ लानानैनो दिनै जयनिं खालामनाय UPPLनियाव जों नुनो मोननाय जादों। खिन्थु दंफां गायनायादि BPFल' बेथ' नङा। UPPLनियाथ' बेवहाय बांसिनानो दङबो जानो हागौ। गथिखे दिनै UPPLनि मानसिया UPPLखौ सोदो। जोंहाथ' माबा मोनसे होनो नागिरदों होननानैथ' जोंसो सोआखै। दिनै जोंहा ओरैबायदि बुंखायो सोरबा बायदि मानसिया जुदि फैनो गोसो दंब्ला फै, खिन्थु जों थाखा फैसाजों मानसिखौ जों बायनो हाया। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेफोरबायदिनि थाखाय जों हाबा आरो जाय मानसिया हाबनो गोसो बिथांमोना गावसोरनो फैनानै दिनै जगदान जादों आरो दिनै एक्स NDB बिथांमोनाबो दिनै गोबां माखासे BPF दोलोखौ बै समाव बिसोरो बेल्टि आरो NDB बिसोर एना एनिमोन। दिनै BPF दोलोआव दिनै NDB बिथांमोनाबो माने जोंनि BPF दोलोआव फैनानै आखाइ हमफैनायखौ जों नुनो मोननानै जोंनि गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो। जि पाब्लिकफोरनि सापर्ट नुनाय बे सापर्ट नुनायावहाय जोङो 100आव 100 जोङो देरहानायखौ जों नुहुरखायो आरो मानो होननानै बुङोब्ला जोंनि नैबे जि दानि दोहौ बे दोहौखौ जुदि जोङो नायोब्ला माने मोननै डिस्ट्रिक्टआवबो जोंहा माने MP इलेक्शनाव जों देरहागोन होननानै जों आसा खालामना दङ आरो निस्सय रायजो राजाफ्रा बेखौ अननायनि गेजेरजों बा सापर्ट खालामनानै जोंनि हाग्रामानि जि दैदेननाय BPF दोलो बे BPF दोलोआ निस्सय BTC
बिटिसिया जोंनिया बे बिटिसियावनो थाफिनगोन होननानै आं सानो आरो